बे समनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट सिनाय मोनि सुबुङा सासे सुबुंखौ गोख्रोङै गोबौ हाथियारजों गाग्लोबदों। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों आरो बे जाथाया गुबुन जायगायाव जायाखै। बे जाथाया जादों बिटिसि आवनो चिरां जिल्लानि लावथि जे लावखार ओंखाम जाग्रा साखाथि नांदरबारि गामियाव बे जाथाया जादों। थारैनो मोनसे गिदिर खौरां, बिग ब्रेकिं आपडेट। सासे सुबुंखौ सिनाय मोनि दुथाङा गोबौ हाथियारजों गाग्लोबदों आरो बे जाथाया गुबुन जायगायाव जायाखै। बे जाथाया जादों बिटिसिनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय लावथि ओंखाम जाग्रा एबा लावखार ओंखाम जाग्रा साखाथिनि गामि नांदरबारि गामियाव। थारैनो मोनसे गिख्रंथाव आरो सोमोनांथाव जाथाय सोमजिखादों बिटिसिआव। सानै सुबुङा बाइकजों फैनानै बे सुबुंखौ गाग्लोबलांदों होननानै मोनथिनो मोनदों। बे जाथायखौ लानानैनो आदिबासी फरायसा आफादनिफ्राय गोख्रों दाबि खालामदों जे बे जाथायखौ लानानै थाबैनो रैखाथि बिफाना नायबिजिरनांगौ आरो 24 घन्टानि गेजेराव बे जाथायजों लोब्बा थानाय दुथां सुबुंखौ हमनांगौ होननानै दाबि खालामनायखौ नुनो मोनदों। बे समाव रैखाथि बिफाना बे आयदाखौ लानानै बेसेबां सांग्रांथि दं एबा बे समाव बे दुथां सुबुंखौ माब्ला हमनो हागोन बेखौ सम सफैब्लासो मिथिगोन। नाथाय बे समाव आदिबासी फरायसा आफादनिफ्राय गोख्रों दाबि खालामदों जे दायनिगिरिखौ 24 घन्टानि गेजेरावनो हमनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामनायखौ बे समाव नुनो मोनदों। ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা ঘটনা গৰিহণা জনাইছো। আজি সন্ধিয়া প্ৰায় 7 মান বজাত এই নাগদৰবাৰীত এগৰাকী যুৱক সাইমন কেছুক দুগৰাকী অচিনাক্ত মটৰচাইকেল আৰোহীয়ে তেওঁক আঘাত কৰি তেওঁলোক পলায়ন কৰিছে। আমি এইখিনিতে দুখ প্ৰকাশ কৰিব বিচাৰিছো যে এই শান্তি সম্প্ৰীতিৰ পৰিৱেশখিনি কৰে বিনষ্ট কৰিব বিচাৰিছে। গতিকে মই জিলা প্ৰশাসনক আহ্বান জনাম, শীঘ্ৰে দোষী কৰায়ত্ব কৰি 24 ঘণ্টাৰ ভিতৰত দোষী কৰায়ত্ব কৰি জেল হাজতলৈ প্ৰেৰণ কৰিব লাগে, উচিত শাস্তি বিহিব লাগে। অন্যথা ছাত্ৰ সন্থাই তীব্ৰ গণতান্ত্ৰিক আন্দোলন গঢ়ি তুলিব, এয়া নিশ্চিত। গতিকে এইখিনিতে মই জিলা প্ৰশাসন আৰু অসম চৰকাৰক আহ্বান জনাম যে এই নিপীড়িত নিৰ্যাতিত শোষিত ছাত্ৰ জনগোষ্ঠীক বাৰে বাৰে টাৰ্গেট কৰা হৈছে কিহৰ ভিত্তিত কোনো অচিনাকি দুৰ্বৃত্তই ছাত্ৰ জনগোষ্ঠীক টাৰ্গেট কৰাৰ মূল কাৰণ কি? গতিকে আমি ছাত্ৰ সন্থাই তীব্ৰ ভাষাৰে গৰিহণা জনাইছো, নিন্দা জনাইছো। যিকোনো প্ৰকাৰে দোষীক 24 ঘণ্টাৰ ভিতৰত কৰায়ত্ব কৰিব লাগে, অন্যথা ছাত্ৰ সন্থাই তীব্ৰ গণতান্ত্ৰিক আন্দোলন গঢ়ি তুলিব।